Tiga-nya mozalan. Thank you so much, Abu. Thank you so much. Channelku subscribe खालामनानै हो दे. बिराद मोजां मोनदों आब' मोनखौ first time जिउआव लोगो मोनजेनदों आरो ना. नायबाय थायो आरो आंनि चेनेलाव. Welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाफिनबाय आरो ना लोगोफोर. ओमफ्राय लोगोफोरजों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो ना माने सालबारि बिसानि निउ इयार सेलिब्रेसन खालामनाय दङ आरो ना फटाफारि बै भुटान रड खाथियाव आरो ना स' बेयावनो जों दादाजों थांफानो ओंखारदों आरो ना दायो नै देलायखांबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आरो ना लोगोफोर स' थोदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै ओमफ्राय लोगोफोर आंखौ माबायदि नुदो बिदि ड्रेसजों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदे फार्स्ट टाइम अरेन्ज गानदों आरो ना आङो ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दायो देलायखांबाय दादाजों थांफानो नागिरदों मा प्रग्राम जों मिथिथ'वा दा थांनानै नुहैबासो मिथिसिगोन आरो ना नोंथांमोननोबो देखायनोसै लोगोफोर आं मुगासथ' सुथुदो ओमफ्राय क्लिपखौ लोगोफोर आं मुगासथ' सुथुदोंमोन आरो ना नै बोरैबा जादों जों लोगोफोर दायो बेयाव थांखांबासो मिथिगोन आरो ना मा प्रग्राम जादों जायखिजाया जों थांफानो ओंखारबाय आरो ना लिंनायखाय जि आथुरसो जालायबाय जोङो थांफानो ओंखारनाया नै लोगोफोर दा थांनानै देखायनोसै मा प्रग्राम जादों नङा होमबा लोगोफोर दा मिथिनोबोथ' नांबाय नालाय लोगोफोर बेनि थाखायनो दायो नोंथांमोननो देखायनोसै मा फेस्टिभ माने मा जामारदों मानि प्रग्राम बेखौ जों दा थांनानै नुहैबासो मिथिसिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै दा जों लोगोसे थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौबोबाय थादों नायनो थाखाय बुहुत एक्साइटेड दायो थांबाय दं नै सिमला मोनबाय सिमला सासेयानो जिखौनो दोनाखै दाबो गरम मोनबाय होनबाबो दोनाखै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सालबारि बिसानि जानानै साबायखर बावनो सानो Hai. Thank you. Eसे फैदो र' जोंबो एसे फैदो र' जोंबो आंबो नायनो फैदों इन्जय खालामसै एसे दा मोसानांगौ जमानो मानि प्रग्राम जादों एसे बुंना हो मानि प्रग्राम जादों एसे होनना हो प्रग्रामा जाहैबाय सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि हेपि निउ इयार सेलिब्रेसन हेपि निउ इयार सेलिब्रेसन लोगोसे माने टार्मिनेटिं दङ बेनि गोजोननाय थाबाय आदा थेंक इउ दे माबा फैबाय फट' लानोसै जों नै ब्लगारा सानै हेल' साथाम आरो सासेबाव नेला मोनलायाखै दे कनिका नै बिबार क्लिपाबोथ' नै बिबारा वाव बिबारखौ ओरैसो सानिफ्रायनो वाव बिउटिफुल फार्स्ट टाइम दिनैसो सारजों खाथियाव फैनो मोनदों माने नुबाय थायोमोन आरोना सार माने लोगो मोनबाय थायोमोन होनबाबो खाथियाव साहस गैयामोन आरोना माथो होनो दिनै फार्स्ट टाइम खाथियाव मोनबाय गिलुं गिलुंमोन आरोना अन्नानै आंनि चेनेलखौ एसे बुंनानै होदो सारा कनि सरगियारि आंनि चेनेलनि मुङा मा नाम कनि सरगियारि सार कनि सरगियारि इउटिउब चेनेल औ सार बयखौबो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सार आरो सारा मिटिंनि थाखाय एसे फंनैसो बुंना होनाय अननानै दिनै जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि स्पेसियेल टाइम मिटिं काम हेपि निउ इयार सेलिब्रेसन दङ आरो बेजों लोगोसेनो जोंनि बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसना जिहेतु बोसोरफ्रामबो बड' फिल्म एवार्ड बे फेस्टिभेलखौ खुंबाय थायो नैबे एखे हाबाफारियावनो दिनै सेन्ट्रेल बिसानि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंबो जागोन खोब माने ओंथि गोनां नैबे मोनसे हाबाफारि बिनि उनावहाय जों साफ्रोमबो महरगिरिफ्रा बेवहाय ज' जानानै गोदान बोसोर 2022 मायथाइखौबो बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानाय जादों आरो बेजों लोगोसे बेवहाय माखासे मोसानाय मेथाइ रोजाबनाय हाबाफारिबो जादों गोजोननाय थाबाय सार फोरमायना होनायनि थाखाय थेंक इउ सार साहाजों फिथा लोंसै ओइ निसा बिमा फिसा दे खनसेनो हरदो नै 700 था फिथा साहा लोंहांसै फिथा मोनजाबाय दे
Nih, pita. Jangan lah, Bu. Pita jangan. Sina kameramen gaya bawaसो नारेंखलनि लोगोफोर नांगौ जाथ'वाखै आरो होमबाबो जोङो मोनजाजेनबाय सेलिब्रेसन आरो लोगोफोर जों दासो मिथिफैबाय इयाव नोंथांमोना मिथिखाबायानो मानो खोन्थानो सानाहाय सावफानानै जों सफैबाय नै दा जिरायहैनोसै बै साइनासिनावहाय गेटआव सारमोनखौ होना दोनदों जायफोरा गोसो दं बिथांमोनाबो हाया मोजां कन्टेन्टनि फिल्म दिहुननो थाखाय जोंनि समाजनि थाखाय माने बिराद एवारनेस जादों बिथाङा लोगोसे आरो बिस मोनसे दिहुनदों बेबो फैबाय इखौ लानो ला मादै आंनाव फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो ना एसे बुंनो हादे आब'मोन इउटुब चेनेल औ कनि सरगियारि मा नाम कनि सरगियारि कनि सरगियारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो दे बिराद मोजां मोनदों आब'मोनखौ फार्स्ट टाइम जिउआव लोगो मोनजेनदों आरो नोंसोरनिखौबो नायबाय थायो आरो जोङो नायबाय थायो आरो थेंक इउ नै आब'मोननिखौथ' मोसानायखौ बिराद मोजां मोनखायो जोङो साथामबो बिराद मोजां मोसाबाय थायोना ओमफ्राय नायबाय थायो दामजुआ थागथियारि जानायनि उनावनो सिनायखायो आरो ना नै आब'खौबो सिनायखायो जों सासे मेथाइ रोजाबगिरि लाबोगोन फेमासखा बिथां जोंनि गागि किबर्ड दामगिरि राजु बर' आदा आवगायनि खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि नैबे रेड कार्पेटआव फट' सेसनाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बेयाव नुनाय माखासे गासिबो साफा खालामगोन आंनि गैया दै आंनि गैया सेसन दं खोथा बै सेंग्रानि औ सिनायखायो आं साबस्क्राइब खालामखानाय नुहुरानो जों इयाव माबा कमला जाफैदोंमोन नै मा गांदोंलै मेथाइ जादों मेथाइ इसोरखौबो हमना मेथाइ जादों हेपि निउ इयारनि हेपि निउ इयार होनलायबाय एडभान्स यानि चेनेलाव ब्लग लादोसो गोदान बोसोरनि गासिबखौबो नायगिरि बिथांमोनखौ बरायबाय गोदान बोसोरनि हेपि निउ इयार थेंक इउ गोजोननाय थाबाय होमबालाय मोजां नों खोनाय दिंखामोन ना गोलाव लायोमोन खोमा खोनायानो रोखोम जाबाय जानायखौ होआखै आरो बिदिनो खालामना सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि स्पेसियेल टार्मिनेटिं काम निउ इयार टार्मिनेटिं बेयो जोबनानै थांबाय आरो जोंनि सेन्ट्रेल बिसानि एक्जिकिउटिभ मिटिं बेबो जोबनानै थांबाय हाबाफारि लेखायै दायो निउ इयार सेलेब्रेसन जायखौ जोङो गोबां मेथाइ खननाय हाबाफारिजों खुंफुंलांनो नागिरदों दा बेखायनो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय
कामेश्वर बर' नै जनालि सरगियारिनो इयुनाव जों मोजां मोसागिरि जाहैनो हायो आसा थिनानै थाबाय दा जोङो महरनानै गेलेनाय जायोना नंगौ नङा एसे सन्देह जायो जिखुनु गावनि मोगथां नुनानै जों गोजोनबाय बिथांनिसिम फिन खेबसे आखाइ खबनो थाखाय जोङो खावलायबाय रायजोफोरखौ दे नों फै थाबो नोंनि चेनेलाव बुंनो हागोन ना दे बुंनानै दे नोंनि चेनेला मा खोन्था नेहाल बसुमतारी टुकुलुनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो ओमफ्राय मा भिडिअ होयो नोङो ब्लग भिडिअ दासो गोदान खुलिनाय ब्लग भिडिअ होनायजों लाबजों मोजांबो फरायलांदे ओमफ्राय आंनिखौ बुंना होआबो आं कनि सरगियारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो मोजां भिडिअ होलांबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामोबा बयबो मटिभेट जायो नालाय ओंखायनो मोजां भिडिअबो होबाय था ओमफ्राय साबस्क्राइबाराबो बिदिनो बारायलांबाय थागोन आरो मबाइलाव नायबाय थायो नालाय दिनैसो नुनाय बायदि मोनलायाखै माने लोगो मोनखानाय सिनायखानाय बायदि मोनोना ओंखायनो बिथाङा बिराद मोजां मोनो आरोना एक्साइटेड नायनो थाखाय दिनैसो नुबाय नालाय खाथियाव बिराद गोजोननाय मोनदों मबाइलाव नुबाय थायो नालाय बेसे क्लासाव फरायो नोंलाय क्लास 5 मोजां फरायदे माबायदि मोनदों आब'खौ गोजोननाय मोनदों ना खोन्था गोजोनबाय चिरां जिल्लानिफ्राय फैनो हानाय जोंनि महरगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोन आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ फैसालियाव फैनो थाखाय जानायनि सम जायैखाय मानसिफ्रा फैथ'वाखै दा लासै फैगोन जानो गोनांबा ओंखायनो जों एसे सिगां जाग्रोजोबनानै दोननोसो गोसो जादों गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय आदा निजोमनि हिन्जाव गोदान गासै बोरैबा थाथारदों ना मोसादो मोसा फैदो मोसालायलायबाय दे थांदो दे Happy New Year, Happy New Year.
Umazaiya daucha, mazaiya umazaiya, umazaiya daucha. Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year. Mazaiya Happy New Year.